हेलौ लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनानै लाग्रोना थालायबाय। स' लोगोफोर, ओरैनोथ' नोंथांमोना भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। स' लोगोफोर, प्रिया एन्टारटेनमेन्ट बेनारनिफ्राय दिहुनजानाय मोनसे गोदानै बिथां जयन्त बसुमतारीनि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सन होनायाव दिहुनजानाय मोनसे गोदानै शर्ट मुभि, जाय शर्ट मुभिनि मुङानो जादों खांखिला गोफार। स' लोगोफोर, नोंथांमोनाथ' बे खांखिला गोफार शर्ट मुभिखौ गोबाङानो नायगासिनो दंखायो नङा होमबा लोगोफोर? स' लोगोफोर, बे खांखिला गोफार मोनसे कमेडि शर्ट मुभियावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनखादों। प्रिया, रैसु, जयन्त बसुमतारी, फैलाव बसुमतारी, प्रेक्टिकेल। आरो लोगोफोर, नोंथांमोना बे मोनसे कमेडि शर्ट मुभिखौ गोबाङानो पार्ट 1 निफ्राय लानानै पार्ट 12 सिम गोबाङानो नायखाबायमोन आरो नुखाबाय, आरो नोंथांमोना गोबाङानो बे खांखिला गोफार मोनसे कमेडि शर्ट मुभिखौ पार्ट 12 सिम नायनानै जोबोरैनो मोजां मोनदों आरो गोबां रायजो राजाफोरनि अनसायनाय मोनदों। आरो नोंथांमोना बे खांखिला गोफार मोनसे कमेडि शर्ट मुभिनि दायो पार्ट 13 खौ नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दं नामा? स' बिथांमोना बे खांखिला गोफार मोनसे कमेडि शर्ट मुभिनि पार्ट 13 खौ थाबैनो लाबोगोन। स' नोंथांमोना बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय लोगोफोर, आरो बिथांमोननि शुटिंआ थाबैनो लागोन बिथांमोना। थ' नोंथांमोना सोर दानिफ्रायनो नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङ बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरखादो लोगोफोर, आरो नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लासो बिथांमोना थाबैनो बे खांखिला गोफार मोनसे कमेडि शर्ट मुभिनि पार्ट 13 खौबो थाबैनो बिथांमोना लाबोनो नाजागोन। स' नोंथांमोना बयबो बेनि पार्ट 12 खौ नायनानै सापर्ट खालामहैखादो लोगोफोर। स' नोंथांमोना बयबो बे खांखिला गोफार मोनसे कमेडि शर्ट मुभिनि पार्ट 13 खौ नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर, लोगोसेनो दिनैनि शर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अराव प्रेस खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान गोदान फैनो गोनां शर्ट मुभि, फुल मुभिफोरनि आपडेटखौ बे चेनेलाव थाबैनो मोनथिग्रोनाय बायदि।